बेनि नोजोर आरो थांखिया जाबाय मा, जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबां गेलेगिरि दङ, बिथांमोना जाहाथे आरोबाव गोजौ थाखोआव थांबावनो हानायनि जि थुलुंगा, बे थुलुंगाखौ जाहाथे मोनो आरो जोंनि बिटिआर ओनसोलाव दे थारैनो गोजोना गायसनजाबाय, बेनि जोङो नेरसोनथि महरै दिन्थिनो थाखाय नैबे बरदलै ट्रफिखौ जों गिबि खेबनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोङो खुंनाय जादों। नोंथांमोना दासिम दाखालि बावै जोङो सावरायनानै थांखि लादों, जोंनि बिटिसिआव बर्थमान थानाय मोन 40 समस्थियाव मोनसे मोनसे जोङो मिनि स्टेडियाम जोङो गायसनगोन आरो बेनिफ्राय इसिआव जोङो थांखि लाबाय जे साब डिभिजन लेभेलाव जोंनि अफिसखौ जोङो गायसनगोन, स्पर्टसनि साब डिभिजनेल स्पर्टस अफिसारनि। आरो दायो जोंहा फिजिकेल इन्सट्राक्टरनि मोन 40 मासिनि थाखाय आरो कचारनि थाखाय 15 मासिनि थाखाय आरो एसडिएसअनि थाखाय 3 मासिनि थाखाय अपेन रिक्रुइटमेन्ट रेलि जागासिनो दङ। बिनि रिक्रुइटमेन्टआ जोबनाय लोगो लोगो जोङो जोंनि गामि ओनसोलाव जोंनि साब डिभिजन लेभेलाव जोङो अफिसारफोरखौ दैथायनानै जोंनि गामि ओनसोलनि गेलेगिरिफ्रा जाहाथे थुलुंगा आरो खाबु मोनो, बिनि थाखाय जों खामानि मावनो थाखाय साखा फारा जादों। बेनि उद्देश्यआ जाबाय मा, जोङो सरकार दानायनि उनाव गिबि खेबनि थाखाय जोङो रिक्रुइटमेन्टखौ जोङो खालामदों। बेनि अनगायैबो जोङो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआवबो जोंहा मासिया लांदां जानानै दङ, बेफोरखौबो जोङो थिसनगोन। जोंहा युथ एन्ड स्पर्टस वेलफेयार डिपार्टमेन्टनि जि मासि, बियो लांदां जानायनि जि प्रसेस बा साख्रि थिसननायनि जि प्रसेस, बियो आवगाय जाग्रोनायखाय जोङो बेखौ थिसनग्रोदों। बेनि अनगायैबो जोंथ' जोबोद बिथांखौ साबायखर जासिदों। बिथाङा जोंनि बर'फोरनिल' नङा, सारा सा सानजा भारतनि थाखाय बिथाङा सासे गोग्गानाय आरो बिथांनि गेजेरजोंनो जोंनि ओनसोल, जोंनि हारि, जोंनि सा सानजा भारतआ मुंदांखा जादों। आं बिथांखौ जोंनि बिटिआर हालामनिफ्राय, बिटिआर हालामनि स्पर्टस एन्ड युथ वेलफेयार डिपार्टमेन्टनि जानानै रोजा रोजा साबायखर जासियो। लाबोनायनि बेखौ माने उद्देश्यआथ' बिराद गिदिरथार। आंखौ बेवहाय मोनसे दाख्लै थांनाय जानानै थांनाय टुर्नामेन्टआव आंखौ आलासि हिसाबै लिंबोदोंमोन। बेहाय बहुद खोथा आल'सना खालामनाय जादों। बेवहाय माने चिरां बे एरियायाव मोनसे टिम खालामनानै बे टिमखौ आइ लिगसिम लांनायनि मोनसे सिन्था खालामदों सांग्राङा। ओमफ्राय आंखौ बुंदों नों सहाय खालामबा जागोन होननानै। आं बुंदों आंनि फालफोरा टेकनिकेल सापर्ट बा जिखुनु माने सहायखौ मोननो हागोन, खिन्थु थाखा फैसाथ' गैया जाहैबाय आसाम फुटबला, खिन्थु टेकनिकेल सापर्टखौ फुल होगोन आरोखि। आरो दा बेनिखायनो गुवाहाटि डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सियेसनजों रायज्लायनानै बरदलै ट्रफिखौ आं बे रिम'ट एरियायाव लाबोदों, जाहाथे गेलेफुनाय आरो जायफोर गेलेगोन गथ'फोर बिसोर जाहाथे माने एनकारेजमेन्ट मोनो। आरो बेजों लोगोसे माने सेलिब्रिटि सासे लाबोनो नागिरदों आं, बायसुंगुथिया, बेजों अलरेडि रायज्लायगासिनो दं आङो। आरो दा 27 माने 27 थारिखनि परे बियो खबर हरगोन फैगोन ना फैया, आरो निश्चितभाबै फैनो हागौ। आं बुंदों ट्राइबेल एरिया बियो, रिम'ट एरिया, नोंथां फैयोबा बिराद एनकारेजमेन्ट जागोन। गथिखे बिसोर खोथा होदों आरो आसामाव रेंकिं हिसाबैथ' इउनाइटेड नर्थ इस्ट इउनाइटेड एफसियाथ' रेंकिं हिसाबै मोजाङैनो, खिन्थु लाजंआबो मोजां, लाजंआबो मोजां। दाथ' इउनाइटेड एफसिखौनो जौसिन होननानै बुंजायो, लाजंआबो मोजां। ओमफ्राय एआरसि बे माबाया आसाम राइफल आसाम रेजिमेन्टेल शिलं, माने शिलंनि बिसोरबो मोजां, गाज्रि नङा, बिसोरनाबो मोजां। दे।